खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै जेन' भिडिअखौ जोबजासे नायो खावलायनाय जाबाय। आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होनो खावलायनाय जाबाय। जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बादि। दानिया फैदो दिनैनि मोननैसो आपडेट खौरांफ्राव। दिनैनि गिबि रादाबाव दं। थांनाय 5 जानुवारि खालार खालि हरनि समाव क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय NLP नि डिजिनेटेड केम्पखौ हरखाबै बोखारनो होनाय एबा केम्पखौ खालि खालामनो होनायखौ लानानै मैया क'क्राझाराव NLP आफादनि खौरांगिरि मेल खुंनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। बे दिनखालि NLP आफादनि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथाङा बुंनाय बादिब्ला NLP आफादनि केडारफ्रा जोबोद जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जानायजों बिथांमोनहा बुङोदि जोङो NLP आफादखौ सिफायखागोन, नाथाय जोंनि बिथांखिफ्रा जेब्लासिम मोगथां महराव मोनजोबगोन अब्लासो आफादखौ सिफायनाय जागोन। नाथाय बे नङा जे सोरबा पुलिसनि थिननायाव नङाब्ला बबेबा राजनिथि हान्जानि खैसाराव जोङो आफादखौ सिफायनाय जानाय नङा। NLP आफादनि केडार बिथांमोनहा न'आव थांनानै सोरहाबा गावनि बिसिनायानो गैया आरो सोरहाबा थानो न' गैया आरो सोरहाबा हा दं नाथाय मावनानै जानो रां गैया होनना फोरमायथिनायजों लोगोसेनो रायजोनि गुबुन गुबुन आफाद एबा संगठनफोरजों सावरायना लानाय बादिनो जोंनि NLP नि थाखैबो सावरायनांगौ। लोगोसेनो सिगाङाव जेरैबादि केम्प फाथिनानै थानो होदोंमोन बेबादिनो दिनैबो सिगांनि बादिनो सिगांनि जायगायाव नङाब्लाबो गुबुन जायगायाव केम्पनि सुबिदा खालामना होनो सरकारनिसिम खावलायहरनायखौ जोङो मिथिनो मोन्दों NLP आफादनि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथांनिफ्राय। बिरखं गाथोन नङाब्लाबो जों नुनो मोन्दों जे BTC जों नांजाबनाय भबानिपुरनि नेशनेल हाइवेआवनो खारदों गंसे बिरखं जाहाजआ। नोंथांमोना खोनाब्ला आसरित मोननो हागौ, नाथाय बियो नंगौ बाथ्रा। सैथो, भबानिपुरनि माहारियारि राजालामायावनो खारदों गंसे विंस अफ हाजरिका उरां जाहाजआ। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बे विंस अफ हाजरिका उरां जाहाजआ मुम्बाइनिफ्राय शिबसागराव थांगासेन। बे विंस अफ हाजरिका उरां जाहाजआ मिथिनो मोननाय बादिब्ला सासे फालांगिरिया शिबसागराव विंस अफ हाजरिका बिरखं जाहाजाव रेस्ट'रेन्ट खालामगोनखौ जोङो सुलुङाव मिथिनो मोननाय जादों। फिन आरोबाव भारतनि लैथोमायाव सोमालिया रौनिया हानजाया गाग्लोबनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला सा 15 भारतारि सरकारि मावथिफोरजों लोगोसे गंसे दैनि जाहाजखौ लांखारदों। सोमालिया लैथोमानि दैनि गेजेरनिफ्राय इम्बिलिला नर्थकम दावबायग्रा जाहाजखौ लांखारदों सोमालिया हादरनि रौनिया हानजाफ्रा। आफ्रिकानिफ्राय सोमालिया हादरनि सेर सेर थांबाय थानाय भारतनि दै बिफाननि रौनिया हानजानि जाहाजखौ लांखारदों सोमालिया हादरनि दैनि रौनिया हानजाफ्रा। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला भारतनि रौनिया हानजानि जाहाजखौ सोमालियानि सा 5 निफ्राय सा 6 सो रौनियाफ्रा गोबां गुलि बारुद गावना गोबां बेसेनगोसा मुवाजों बुंफबनाय जाहाजजों लोगोसेनो सा 15 रौनियाफोरखौ गावसिनि आवथायाव लांनायखौबो जोङो सुलुङाव मोननो हादों। मख'नो गोनांदि बे भारतनि जाहाजखौ लांखारनाय जाथाया थांनाय 10 बोसोर सिगांबो जादोंमोन होनना जोङो सुलुङाव मिथिनो मोन्दों। लोगोसेनो लांखारजानाय भारतनि सा 15 रौनियाफोरखौ रैखाथि होनो थाखाय भारतनि रौनियाफ्राबो जिरायनानै थायाखै। दैजोंबो आरो अख्रांजोंबो फाइटार जेट बाहायनानै भारतनि लांखारजानाय जाहाजखौबो नोजोराव गोग्लैफिनबाय होनना खौराङाव मोननो हानाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि खौराङा बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। आसा खालामो खौरांखौ नायनानै मोजां मोनबाय। थेंक इउ फर वाचिं।